खारफालांसै साननैसो बेजों थानोसै आरो बिनि उनाव बेजोंबो माने मोजाङै गोजोन संसार जानो हाला मानो होनबा बै हौवायाबोथ' बिनि गुबै आखुखौ सिनायनानैसो जाय मानसिया थारैनो माने मोजां आखुखा बे मालाबाबो गुबुनजों खारफालांनो एट्राक्सनजों हाबा जाबाय बिनि उनाव जेब्लानाखि लासै लासै संसार जाबाय उन्दै माने हौवायाबो जेनेबा हमना लादो उन्दै हिनजावाबो उन्दै स' बेवहाय मा जेलानाखि देरलांबाय लासै लासै संसारखौ जाबाय बुजिनो मोनबाय जे बेथ' आंनि निड्स नङामोन बेथ' आंनि लुबैनाय नङामोन बेबायदि सानखांनाया फैयो आरो मदद खालामगोन आरो बेबायदि मोजां मोजां जोङो रिलखौ खालामनांगौ बिदि जानला मानला माने जाय जोंनि समाजा गनाया आरो जायखौ गनायथाव नङा बियो माने जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा थारमाने गासिबो सुबुं माहारिनि बे लाजिथावना आखु आरो दिनैबो सोरबा सासेनि बोलि जानांदों सोरबा सासेया सोरजोंबा मोजां मोनलायनानै बहाबा थांनानै माबा मोनसे जाहैनांदों हालाय हाफाया गोदाव सोराव आरो मा हौवायाबो गाव कमप्लिटलि दायथ' लानो हायासै आरो हिनजावाबो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हायासै जेनेबा गोसोआरि बिथिङावनो होन मा रांखान्थि बिथिङावनो होन मा जे सानैबो माने फुरा मेचुर जायैनि बेलायाव मा जायो संसार जानायाव बायदिसिना जेंगोना फैयो आरो बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरजों माने थांफानांगौ मायावबा जुदि प्रग्रामफोर जादोंब्लाबो बिसोरखौ माने आबुङै उदाङै हगारा मुवा लोगोआव थाफानांगौ नोजोर होनांगौ मा मावदों मा मावाखै गावनि गथ'आ बेखौबो नोजोर होनांगौ मोननायनि माने मुहि होनानै मानसिफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव दैखारलांनानै बिसोरखौ फानहैनायबो जों नुनो मोनो ट्राफिकिं गोबां बेबायदि आइजोफोर माने बोलि जागासिनो बेनि सायाव बर' बिमा गौथुमाबो हाबाफारिफोर लाबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिङाव गोबां हाबा मावगासिनो दं दा आइजो माहारिया बे बिथिङाव माबायदि सांग्रां जानांगौ फंनैसो फोरमायदों नंगौ थारैनो बियो दानि समनि मोनसे बिराद गिदिर माने इस्यु जानानै दङ सानफ्रामबो जोङो जेनेबा खौरां बिजोंफ्राव नुनो मोनो जे दिनैबो सोरबा सासेनि बोलि जानांदों सोरबा सासेया सोरजोंबा मोजां मोनलायनानै बहाबा थांनानै माबा मोनसे जाहैनांदों हालाय हाफाया गोदाव सोराव आरोना स' बेवहाय आइजो हिसाबै जोङो उन्दै समनिफ्रायनो बुंनो थाङोबा माने हौवाफ्राबो आरो बिमा बिफा महरै जेनेबा हौवाफ्राबो आरो हिनजाव महरै बिमाफोराबो गाव गावनि गथ'नि फारसे सांग्रां जानांगोन उन्दैनिफ्रायनो जे माबायदि रोखोमा फुस्लायनाय माबायदिया थार माने मोजां मोननाय बेखौबो उन्दै समनिफ्रायनो बुजायनो नाजानांगोन आरो दिनै नुनो मोनदों साननैसोल' माने एट्राक्सन खालामनानै आरोना मोजां मोननायनि माने मुहि होनानै मानसिफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव दैखारलांनानै बिसोरखौ फानहैनायबो जों नुनो मोनदों आरो लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय आरो मोनसे खोथा आं होननो सानबावदों बे जाबाय माने उन्दै समाव हाबा जानाय बेबो मोनसे गिदिर दानि मोनसे जेंना मोननैबो सोमोन्दो थानायानो स' बेवहाय जुदि जोङो नायो होनबा बे बेलायाव बिमा बिफायानो थारैनो माने बिबान दङ गाव गावनि गथ'फोरखौ बांद्राय माने उदाङै नागारनाङा माने उदां माने बेखौ आं बुंनो सानाखै जे जेब्लायबो माने हमथानानै दोननांगौ खाबथानानै दोननांगौ नङा जेब्लायबो माने बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरजों माने थांफानांगौ मायावबा जुदि प्रग्रामफोर जादोंब्लाबो बिसोरखौ माने आबुङै उदाङै हगारा मुवा लोगोआव थाफानांगौ नोजोर होनांगौ मा मावदों मा मावाखै गावनि गथ'आ बेखौबो नोजोर होनांगौ आरो बे चाइल्ड मेरेज जानायनि थाखायनो आरोना मा जायो जे मानसिफ्रा उन्दैयाव एट्राक्सनजों हाबा जाबाय बिनि उनाव जेब्लानाखि लासै लासै संसार जाबाय उन्दै माने हौवायाबो जेनेबा हमना लादो उन्दै हिनजावाबो उन्दै स' बेवहाय मा जेलानाखि देरलांबाय लासै लासै संसारखौ जाबाय बुजिनो मोनबाय जे बेथ' आंनि निड्स नङामोन बेथ' आंनि लुबैनाय नङामोन बेबायदि सानखांनाया फैयो आरो बेवहायनो मा हौवायाबो गाव कमप्लिटलि दायथ' लानो हायासै आरो हिनजावाबो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हायासै जेनेबा गोसोआरि बिथिङावनो होन मा रांखान्थि बिथिङावनो होन मा जे सानैबो माने फुरा मेचुर जायैनि बेलायाव मा जायो संसार जानायाव बायदिसिना जेंगोना फैयो आरो दाना बे जानाय लोगो लोगो मा जानोसै बे हिनजावफोराबो नोंनि संसार जानायावनो जुदि हौवाया मदद होनो हायासैबा संसाराव जुदि जायखौ समायखिरा लानानै सानैजों समान समान माने मदद होलायनानै जिउखौ दैदेनलांगोन होननानै जेनेबा हाबा जादोंमोन खिन्थु ससेयाव मा जाखो बियो मोनदांगोन जे नङा बियो जायखौ समायखिरा लानानै हाबा जादोंमोन बियो माने जिउ थांनानै थानायाव आसखान्दा जाबाय मावफुंनो हायासै स' बेवहाय मा जागोन बियो जेलानाखि गुबुना
बिनि खाथि खाथि साफिगोन गुबुन सोरबा हौवाया जे बै हौवानि मा होनो बे हौवाया जेनेबा थारैनो मोजां मोननानै साफिदों ना बले माबा मोनसे बिनि दुरबलताखौ नुनानै साफिदों बेखौ बे बुजिनो होमब्ला माने नाजाया जायनि जाहोनाव मा जायो जे बे मोजां मोननायनि फाखनाव गोलैनानै माने खारफालांनोसै आरो ना खारफालांसै साननैसो बेजों थांसै आरो बिनि उनाव बेजोंबो माने मोजाङै गोजोन संसार जानो हाला मानो होनबा बै हौवायाबोथ' बिनि गुबै आखुखौ सिनायनानैसो जाय मानसिया थारैनो माने मोजां आखुखा बे मालाबाबो गुबुनजों खारफालांनो नाजाया आरो ना जे बै गावनि हौवाखौ गारना खारफानाय हौवाखौ बै सासे हौवाया मालाय माबोरै मोजां मोनगोन बेखौ बियो जास्ट साननैसोनि थाखायल' माने रंजानायनि असिलायै माने लानानै फैयो आरो बेवहायनो जोंना मा जे आइजोफोरा दा बांसिननिफ्राय बांसिन अलखदाव गोग्लैनांदों हालाय हाफाय जानांदों आरो बियो मोनसे माने समाजनिनो उन्दै उन्दै जायफोर माने लाइमोनफोर आरो ना बिसोरनि सायावबो बियो माने गोहोम खोख्लैगासिनो दङ आरो बेनिखायनो आं सानो मा जे उन्दैनिफ्रायनो माने बिमा आरो बिफा सानैहाबो खिन्थु समान दं ओरैबायदि नङा जे बिमायासो दायथ' न'खर सालायनायाव बिदि नङा हिनजाव आरो हौवा सानैहाबो माने एखेबारे 50% आरो 50% गावनि गथ' गथायखौ माने नायनांगौ नोजोर होनांगौ गावनि गथायखौ गियान आखल आखुखौ फोरोंनांगौ अब्लासो आं सानो माने आल्टिमेटलि बे जेंनाखौ जोङो कमप्लिटलि माने मा होनो बन्द' खालामनो हायाबाबो आरो ना 90% जों हागोन बेखौ आं सानो आरो आंनि फोथायनाय बे बिमा बिफाजों लोगोसे समाज मोनसेयाव आइजोफ्रा बा आइजो माहारिफ्रा बेखौ बा नैबेबायदि धोरोमनि हाबाफारिनि गेजेरजों माबाफोर राहा दं नामा? निस्सय धोरोमनि राहाजोंथ' बेनो जे धोरोमा जोंखौ माने बेखौ थिना जे माबा गाज्रि खामानि माव गाज्रि आखल दिन्थि बेबायदिखौ जोंनो मालाबाबो धोरोमा ओरैबायदिखौसो थोनो जे समाजनि सुबुं माहारिनि आरो मुलुगनि माया मोजां बेखौसो जोंनो धोरोमा थोनो जेरै हमनानै लादो गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय नंगौ आखल आखु दिन्थिनाय थार लामाजों आवगायलांनाय बेफोरसो माने गुबै धोरोम जों जायखौ माने जेरै जोङो मा होनो फुजा होयोना जोङो बायदि बायदि खान्थिजों फुजा होयो बे माने मोनसे माने खान्थिसो आरोना मोनसे जेनेबा मा होनो धोरोम जों बेखौ माने गुबै धोरोमखौ बुजिया मा होनो बेखौ जों माबायै नंखाय माने धोरोम होननानैसो लाबाय आरो गुबै ओंथिखौ जोङो गुबुन फारसेजोंसो जानगारनानै दोनबाय आरो एरायनानै थाबाय खिन्थु बियो मोनफा मोनफा माने प्रेक्टिससो आरो ना रिलिजियास प्रेक्टिससो आरो बियो खिन्थु गुबै धोरोमा बे नङा जे गुबै धोरोमा आं बुंखादों जे जोंनाव नैतिकता थानांगोन माने हमनानै लादो नंगौजों सोलिनाय नङैखौजों माने एरायनो नाजानाय आरो उन्दैखौ अननाय गेदेरखौ मान बावनाय बिदिनो जयै गावजों गाव माने अनलायनानै संसार जानाय बेखौसो आङो माने धोरोम होननानै सानो आरो बे आब्रुथि गैयैखौथ' आङो मालाबाबो आंनि बिथिंनिफ्राय आरोना आं मालाबा मदद माने सापर्ट खालामा माने मा जायो बे समाव गोबां गावजों लोगोसे गावनि गथ' गथाय लोगोसे माने बे गावनि गथ' गथायनि बैसोनि समान गोबां लाइमोनफोराबो बेफोरबायदिखौ नुयो माने जों साननो हागौ जे गावनि फल'वाराल' नुयो बा सोरबा नायबाल' नुयो बिदि नङा गासिबो मानसियानो बे बोरैबा नङा बोरैबा नुफ्रांगोन आरो ना माबेबा समाव खिन्थु बेफोर माने लास्टिं आरो ना जोङो रां रुफाखौ जुदि खामायनो गोसो जादोंबा जोङो माने मोजां हाबा मावनानै खामाय जुदि नोङो माबा रिलखौनो बानायनो गोसो जादोंबा मोजां खामानिखौ देखायनानै रिल खालाम आरो जायनाखि गुबुन माने मानसिखौबो मदद होगोन गियाननि बिथिङावनो जा बा आबेगारि बिथिङावनो जा साहस होगोन माबा मोनसे बोलोफोरानो माने मा होनो बेखौ मदद खालामगोन आरो बेबायदि मोजां जोङो रिलखौ खालामनांगौ बिदि जानला मानला माने जाय जोंनि समाजा गनाया आरोना जायखौ गनायथाव नङा बियो माने जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा थारमाने गासिबो सुबुं माहारिनि बे लाजिथावना आखु आरो स' आं बेखौनो होननो सानो ओंखायनो जों हायोबा रिलखौ बानायोबा जों मोजां बिथिंखौ नोजोर होनानैसो रिलखौ बानायनांगौ